आं बे सानैसो थांनांगौ माबा जाले जुइसफोर लोंदों आं chơi cà rè cà súp phải cô đồng thế này थान्दा लों Ile be kurang halas alu ne. ini एसे खरा होनांगोन गंनानै थादो गंनानै थादो एक मिनिट गंनानै थादो हा 5 मिनिट दंबावो नङा 1 मिनिट बारा गोजाना 1 मिनिट बारा गोजा दा नैबे फार्स्ट होनाया एसे सागोन आधा घन्टा